सा लगता है ओ अनजालि नोंखौ आं लोगो मोनथारसिगोन खुला खुला लोगो हमगोन लामा बारियाव लाइन मारिगोन अनजालिजों नों अनजालिजों दिनै साला गिबि खेबनि थाखाय लाइन मारिहैगोन आंना बेजों लायनो नेनानै दङ मानसिया समासो एसे बारबायलै बोराबनानैसो दं नामा माथो मोखांखौ एसे बुद्रुगेसो नुहुरदोंलाय अब्लाबो गोदै गोदै बुंहैनोसै बुरखायहैनोसै गिबि खेबनि थाखाय गलापिजों सेथि बार लाइन मारिगोन खेबसे खुदुमनो मोनबाबो जागोन दे दिनै ह आंनि स्कुटार नै अनजालिनि खाथियाव मोनफैबाय मानि एसां लेट जाना फैखो अब्ला नोंलाय आङो 9 बाजिनिफ्रायनो नेनानै दंबाय थायो नै 9 बाजि 30 मिनिट जालायलायबाय समनि खोथाखौ बाद होदोलै सना समनि खोथाफोरखौ बाद होदो आंहा लामायाव मा जादोंमोन आंसो मिथिगौ बेफोर खोथाखौ बाद होलाय मा एसे समायना नुखादों नोंनि दुलुर दुलुर थाइनायखौलाय आयु थानोनो हाला आङो आयु माखौ बुंखोसै बेलाय लाजिलायलांबायसो आंनिया आयु बे उरलाया जाथारलालै मानसिया माखौ नोजोर होयो आरो बिनिया थै तेरिगा माखौ नोजोर होखो नोंलाय माखौथ' बुजिलायखो नोंलाय गलापि सना बे थाइनै मेगनखौसो बुंदों आङो नोंनि बे थाइनै मेगना जा समायना माखौ बुजिब्रा आं बेलेगखौ बुङाखै गाज्रि नोजोर होआखैथ' आंलाय बेखौनो माखौबासो सानदोंमोन आरो नै गलापि सना आङो सिमां नुदों नोंखौ गोथार जुलि जानाय सानैजों बेनिफ्राय जोंहा 7 गथ'फोर जादों 2 हिनजावसा 3 हौवासा गोख्रै हाबा जानांसिगोन खोमालै गलापि आगै नङा होमबा दानो बेबायदि सिमांनि बाथ्रा नुबायानो नोङो हाबा जानायनि गथ' 7 जानायनि दे सिमांफोरखौ बाद होथ'दो थौदो बै रेस्टुरेन्टाव थांनोसै साहाफोर लोंहैनोसै बेयावनो लाइन मारिहैबाय थानोसै दानाबा माथो बाथ्राखौ बेलेगसो बुंबायलै रेस्टुरेन्टाव थांनानै साहा लोंनायनि कफि लोंनायनिसो बाथ्रा फैबाय पकेटाव 0 बोरै जानो बुद्धि खतायनांसिगोन खारनांसिगोन बेनिफ्राय जानाय नङा रदै गलापि सना आं फन हरगोननि न'आव एसे खबर लाहरनि आइहा एसे बेराम जादोंमोन हेलौ आयै लोमजानाय खबरफ्रा माबायदि हामदोंना हामाखै मा हस्पिटालावसो लाबोनो गोनां जादों बारा जादों र' होमबा आंबो थांगासिनो दङ आंबो लामायावनो दंमोन सासे मानसिजों रायज्लायबाय थादोंमोन थांगासिनो आयै थांगासिनो गलापि सना दिनै गासै खामानिखौ केन्सेल खालामनांसिगोन बे रेस्टुरेन्टाव साहा लोंहैनाय माबा माबि जाहैनाय खामानिखौ बाद होथ'नांसिगोन आंना आइया हस्पिटालावसो एडमिट जानो गोनां जाबायनो दाथ' हस्पिटालसिम थांनोबो आंनियाव फैसायानो एसे खमबावसो मा खालामबावगोन आयु बेबायदिसो जाबाय आरो खोथाया ना दे अब्लालाय नों थांबाय थादो न' फैसाखौ आंनिफ्रायनो लांदो न' आं हरनि आंनियाव दङ फैसाया न' गलापि सना बाय आं फन हरगोन दे साला उरलानि बुद्धिखौ कि हायो फैसाखौ उल्थासो लाना फैलायबाय दानिया थांलायनोसै बै सासेखौ लोगो हमनो बोराय स्कुटारब्रा दे ओंखारनि समायना जेरै मुङा समायना मानसियाबो जा समायना खाथारलै आगै सना नोङो जिरख'नाय जागोन बारा थाव लगायनो नाङा आं मिथिगौ उरला नोंखौ आयु समायना नोंनियालाय मासे समायथारदों दाब्लेब्लेनो हनै बे उरलानिया मा जालायखोसै बाथ्रायालाय साबा गासिनोसो माखो नुयो बिनिया मा दाब्ले समायना नुलायदों नोंलाय आंनाबो जिरायनाया साइसि गोरोन्थि जादोंथ' बेयावखायनो माबाफोर जाबायदां समायना नोंनासो गोरोन्थि जालायबाय बुजिनाया बे खानायाव खानाय बेना दाब्लेब्ले जा समायना आं बेखौसो बुंदों नोंनालाय आरो माखौथो सानलायखो थोद भितरनिफोरखौलाय आंलाय बोरैथो बुंलायनो लासिं सिंलाय समायना लामाफोराव बारा थाबाय थाजाया मानसिफोर नुगोन जोंखौ थौदो बे रेस्टुरेन्टाव थांनोसै बेयावनो साहाफोर लोंहैनोसै कफिफोर लोंहैनोसै बेयावनो लाइन मारिहैलायबाय थानोसै नङा होमबा होमबालाय थौदो सोरखौबा लाना फैखो बे उरलाया गुबुन गोसो थोनाय दंबावाथ' बे बिनि आं थानायावनो गोख्रै थाबाय समायना गोख्रै थाबाय मानसिफोराव बेबायदि लाइन मारनायखौ नुबाय थाब्ला गाज्रि बुङो थ' गोख्रै थौ बे उरलाया आंखौबो नायलांलायबावासै सिनाय मोनै होनसो खालामथारबायलाय माथो बिलाय दाग में कुछ काला है
समायना जिरायदो जों रेस्टुरेन्टाव सफैबाय दानियाबा गोदै गोदै बाथ्रा रायज्लायनि लाइन मारिनि बे दोहै लामायाव नुबोनाय अरखि सनायासो मा जाबावगोन खोथाया बुद्धि बाहायनांसिगोन जेरै मुङा अरखि खम रागायाबो नङा बिनिया बुद्धि बानायनि खोथाखौ आलादा खालामनांसिगोन आं र' उरला बे रेस्टुरेन्टनि सिगाङावहाय जोङो सासे सिख्ला नुदोंमोन ना बे सिख्लाया नोंखौ जा बायदि नायखादोंना आयु माब्रैसोथाय नै समायना बियो आंखौ एरैनो नायाखै बियो आंनि बिनानावसो जायो बेयावखायनोथ' आंखौ नायदों नोंजों आंजों फैनाय नुदों नालाय बेयावखाय नायबाय बेथ' न'आव खिथाना हैथारखासिगोन बेखौ माबा मोनसे बेबस्था खालामहैनांसिगोन आङो ओइ उरला साबैसे बिनानाव दं नोंहालाय माथो बिनानाव गासैखौबो बिनानाव होनोलाय नोंलाय आफानि 5 नम्बर बिदानि फिसाजो बियो बेबो बिनानाव समायना आं बाहेरायाव ओंखारलाङो दै आं बे बिनानावखौ एसे बुरखाय हैयाब्ला जाल्ला दं बे न'आव खोन्थाना हैगोन अब्लानिया नोंबो बुजागोन आंबो बुजागोन जों लाइन मारिनो मोननाय नङा गोसो थोज्लायनो मोननाय नङा बेयावखाय बे बिनानावखौ एसे बुरखाय हैनि आं दै थां अब्लालाय थां नों बेखौबो लाना फै बेयावनो जमाहै कफि लोंनोसै बिनानावखौथ' लाना फैनोसै आङो नाथाय नोंखौबोथ' बुंनो गोनां जागोन बेयावखाय नोंखौ ओरैहाय बुंनोसै आंनि आइनि 3थि नम्बर बिब'नि फिसाजो नोङो होननानै आङो सिनायथि होगोन दै दे जागोन नों थांदो आरो लाना फैदो औ थारैनो सोर सिख्लाखौ लांमारदों बेलाय सोर मारमोन बेखौ र' खबर लानांगौ फैथों बियो जोखानि आं अरखि सना नों बेयावनो दं दा नै सना जाय सिख्लाखौ आङो लांदोंमोन ना बे लामाजों बै रेस्टुरेन्टाव दंहैयो बेयो आंनि बिनानावसो हा मालानिफ्राय मा बिनानाव जालायखो आंलाय माब्लाबाबो नुफेराखै माथो बेखौलाय खैजोन बिनानाव दं नोंहालाय नै अरखि सना बियो आंनि आइनि 3 नम्बर बिब'नि फिसाजो बिदिसो अब्ला औ बाथ्राया बेबायदिनो थौ जों जमाहैनो बेयावहाय कफि लोंहैनोसै र' अरखि सना खोथाया जाहैबाय नोंखौथ' आङो बेयाव लांगोन नाथाय नोंखौथ' बेयाव आंनि गोसो थोनाय होननानैथ' सिनायथि होनो हानाय नङा बेयावखाय नोंखौ आङो बुंगोन जे नोङो आंनि आइनि 3 नम्बरनि फिसाजो बिनानाव होननानैसो आङो सिनायथि हैगोन खोन्थाना होब्लाथ' गोसो थोलायो होनना खोन्थाना होब्लाथ' बियो आंनि आइ आफानो खोन्थागोन आरो जोंथ' बुजागोन अब्लानिया लोगो मोनज्लायनाय नङा लोगो हमज्लायनो हानाय नङा गारलायनो गोनां जागोन बेयावखाय बेबायदि थगायहैनांगोन जागोन दा औ जागोन उरला सना दे थौ फैद' हाबफैद' मा मुंलाय नोंनिया बिनि मुङा समायना नोंनियालाय मा मुं बिनिया अरखि नोंसोर गावजों गाव बेजों बे सोंलायबाय थानो नांला आं डाइरेक्टैनो खोन्थाना होनोसै बुंना होनोसै नैबे अरखि बिनि मुङा बियो आंनि आइनि 3 नम्बर बिमानि फिसाजो आरो नैबे जाहैबाय समायना बिनि मुङा बियो आंनि आफानि 5 नम्बर आदानि फिसाजो सानैबो बिनानावसो नोंसोरो दे जाखांबायब्ला लोंखांबायब्ला जों थांदिनि बिनिफ्राय गावबा गाव न'आवहाय दे अब्लालाय थौ थांदिनि जों थांदिनि नुबाय बे आंनि भिडिअ नायग्राफोर माबायदि मेनेज खालामो आङो साथाम आंनि गोसो थोनायखौ मा 3 4 5 6 7 8 9 10 गोबांखौनो मेनेज खालामनो हायो आं उरला बेबायदिनो उरलाबाय थायो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गाहाम मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसेयैनो कमेन्ट बक्सावबो लिरनो दाबावसै लाइक शेयार खालामनोबो दाबावसै आं बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थायो आंनि थाखाय साबस्क्राइबखौ खालामना दोनथारदो टें दं बेलखौबो थुनानै होथार थेंक इउ